लोगोफोर back to my channel पामिचना नोंथांमोनखौ दिनै फिनखेसेबाव बयखौबो बरायनाय जालायबाय बिदिब्ला फैदो लोगोफोर आइजो माहारिफ्रा मा खामानि मावो बेखौ जोङो नायनांसिगोन फाइनाली आं ओरैबायदि लेथ्रा सिथ्लाफोरखौ सिबनानै लागोन दिनै मबाइल स्टेन्ड अलरेडि दोनखाबाय आङो फाइनाली आं सिबना लाजोबगोन आरोना अब्ला आङो गोबाव खालामाजासेनो सिथ्लाफोरखौ साफाय खालामनानै लागोन लोगोफोर याबो नै कारेन्ट गैया नालाय कारेन्ट माने जोङो बोलाखै मानसिफ्रा माजों गाखोयो आइथिंजों ओंखाय आइथिं देखायसाबदोंना बेबायदि न'खौ देखायसोदों होननायलाय नङाला देखायसोदों होननायलाय नङाला आयौ सुजोबबाय आं लोगोफोरना दानि दंबावो नै ओरैहाय र' साइनाजोंनो ओरै ब्लेडल' एकदम रस सुनाय जाखायो नालाय बारेन्दाया ओमफ्राय ओंखायनो जेबो माने फुलु फुला बाखसै आरोना आङो सिबखांजोब्बाय नै सारे फाले न'आखौ ओरै गार्डेन बानायनो नागिरदों ओरै सिबखांखाबाय दाना आंना खामानिया फिसाजोआ थोरसिखौ सुनायसैनो नै ओमफ्राय आंनि खामानिया दा मोसौ लायस्रांबावनांगौ आरो लोगोफोर खोरोमगासिनो दङ नै ओमफ्राय मोसौ लायगोरनोसै आं लोगोफोर मोखांफ्रा नायजाले नालाय लाजिनो लानोसै आङो नुजादेरनोनो आइदै जा हाग्राखा नै लामायाबो जंगल जंगल ओरैबायदिखायनो मोसौआ बिबारफोरखौ माने एसे समायना नुयो लोगोफोर नायलाय नै बा जोंनि महरफोरखौ बिसोरा समायना दादों नाथाय जों मानसियासो समायना खालामनानै लानो रोङासै आरोना देलायनायफोरजों बांद्राय नस्थ' खालामनानै लाबाय आरोना गावनि मोखांफोरखौहाय एबार थानानै दुगैनोसै लोगोफोर भिडिअखौबो आङो बावनो दोनथ'नोसै अखाबो हाहां नालाय इदिट खालामनांगौ मानांगौ सम थायो गोबावसैमोन भिडिअ लाबोया नोंथांमोना जुदि नैबे पामिचनाखौहाय नायनो मोजां मोनथारोब्ला आरोना मानसिखौ नङाब्लाबो जेनेबा रायलायनाय आरो चेनेलखौ हामजायोब्ला नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव लोगोफोर